मुंदांखा सोलोंथाइगिरि सनाम वांचुकआ 20 साननिफ्रायनो उखैहाब सोमावसारगासिनो दं। बे समाव बिथाङा 9 किल'ग्रामनिबो बांसिन लिरथाय खमायबाय। बिथांनि डक्टरफोरा फोरमायदों दि गोलाव सम उखैहाब सोमावसारनायनि जाउनाव बिथाङा गोब्राब थासारियाव सहैबाय आरो बेनि जाहोनाव बिथांनि अंगफोराव गोहोम गोग्लैनो हागौ होनना फोरमायदों बिथांनि डक्टरफोरा। सनाम वांचुकनि गोख्रैयै गाज्रि जालांनो हमनाय सावस्रिखौ लानानै जिंगासिनाया बांदों। हादोरनि गासै 1008 जननिबो बांसिन मुंदांखा सुबुंफोरा वांचुकखौ हेफाजाब होदों आरो उखैहाब सोमावसारनायखौ फोजोबनो थाखाय खावलायहरदों। राजखान्थियारि दैदेनगिरि, सावथुन सेलिब्रिटिफोर आरो गुबुन गुबुन थाखोनि सुबुंफोरा वांचुकखौ हेफाजाब होनो जन्तर मन्तराव फैगासिनो दं होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। बेबायदि थासारियाव गिदिर सोंलुआ बेनोदि हादरनि राजथावनिनि बिखायाव बे सोमावसारनायनि जाहोना मा? सनाम वांचुकआ माने 20 साननिफ्राय उखैहाब सोमावसारगासिनो दं? मानि थाखाय सनाम वांचुकआ उखैहाब सोमावसारगासिनो दं? आरो बे सोंथिनि फिननायफोरा बेनोदि 59 बोसोर बैसोनि सनाम वांचुकआ सोलोंथायाव फोसाबनायनि दाबिजों बे सोमावसारनायखौ जागायदों। जेब्ला बे गासै जेंनाया सोराङाव फैदोंमोन अब्ला बिथाङा बे सोमावसारनायखौ जागायदों। बेफोरनो जादों बे बोसोरनि नीट आनजादाव मोनसे बेले-बेजे आरो पेपार लिक जानायनि केसखौ लानानै बिथाङा सोमावसारनाय जागायदों। बेनि उनाव क'क्राझ जनता पार्टीआ जन्तर मन्तराव धरना होनाय जागायदोंमोन। गायसनगिरि अभिजित दीपकनि दैदेननायाव जेजेपि एबा क'क्राझ जनता पार्टीआ 6 जुन खालि हादोरारि राजथावनियाव गिबि धरना होदोंमोन, जायनि थाखाय 20 जुनाव थि नङै समसिम धरना होनाय जादोंमोन। मिरु सोलोंथाइ मन्थ्रि धर्मेन्द्र प्रधाननि बिबान एंगारनायखौ दाबि लाना आरो सनाम वांचुकआ 28 जुननिफ्राय बे सोमावसारनायाव बाहागो लादोंमोन आरो बै समनिफ्रायनो बिथाङा बे थि नङै उखैहाब सोमावसारनायखौ सोलिगासिनो दं।